बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव साननैनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड मैखुननि मेला खुंदों। बिटिआरनि आबाद बिफाना 23 आरो 24 मार्च साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गिबि खेब मैखुननि मेला खुंदों। बे मेलायाव मैखुनखौ माबायदि खालामनाय जायो बेफोरनि सोमोन्दै फोरमायना होदों आरो सोरबाफोर जुदि मैखुननि आबाद मावनो गोसोब्ला बेसेन नाङाजासे मैखुननि आबादखौ मावनो हागोन होनना बुंदों। बेनि थाखाय होखानाय जानबुं नम्बर 8134855243 आव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।